जोंहा थाइजौ जानो नागिरदों थाइजौ लेमनो नागिरदों नै बेयाव सुनोसै सुना लानोसै जानो लुगैनाय नालाय ओंखायनो बायनानै लाबोदों जोंहा थाइजौखौ नोंसोर नायलांबाय थादो दे जोंनि जानायखौ माबादि जायो जोङो लोगोफोर थाइजौ जानो नागिरदों जोंहा नै आराम लेमनोसै जानोसै बोथोरनि फिथाइखौ खनसे बोसोराव जानो लुगैनानै मोनजाया बायनानै जाबाय बांद्राय मोनब्रोलायनाय बिदिसो होनोसै वाव लोगोफोर अखा हादों अखा इमान हराव बरिया एकदम नायलाय सेस फैजोब्बाय ओरै बिलो जासिगोन जोंनि हस्टेला नायलाय सेस गाबोनो क्लास गैयाबा हामगौ अखा हानायनि थाखाय मेम मोना फैनो हायाबा हामगौ लोगोफोर नोंसोरबो अखा हाथिग हानानै दैबाना जानायनि आर'ज गाब एसे थाइजौ हानायखौनो अखा हानाय खोनानानै एकदम खारलांलायनानै भिडिअ लायदों आं लोगोफोर नायलांलाय माबायदि जाखो थाइजौखौ हालांबाय थानोसै जालांसै दा नायलांबाय थादो नैखौ फटक ला मोनसे फटक आंखौबो देनोसै गोदोनो मा होनो जों फोमोननाय नालाय ओंखायनो माबा एसे आथा मोनो जाबाय जानोबा दे सोर मादा जानो गोथाव मोनो लोगोफोर खोन्थाहरनायनो मादा सोरबा सोरबाथ' बेखौ थिंसायाव फोराननानै बिनि सिंनि माबाखौ जाबावोसो अखा हासोबाय नै अखा गोसा हाबाय बाय बाय